खुलुमबाय सावथुन नायनो मोजां मोनगिरि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब आयास मुंनि सावथुना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ नंगौ क्लेपबोर्ड फिल्म्स प्रोडक्शननि बेनाराव दिहुनजानो गोनां असमिया आयास सावथुनखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन गुबैयै बे सावथुनखौ अभिनंदन देबनाथनि स्टोरी स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन होनायाव धनन्जय देबनाथ कंकन तालुकदार अक्षेन्द्र दास जानमणि रंपी आरो दीपा दासआ फाव खालामदों बे सावथुनखौ महर होनायाव डीओपी महरै बिबान लादों हिमांशु शर्मा मनधन बर'आ लोगोसे मिउजिकखौ होदों स्मेक एन्ड एसामिस बेन्डनिफ्राय एडिटिं आरो कालारखौ होदों सानसोरां खाख्लारिया मख'नो गोनांदि आया सावथुननि ओंथियानो जादों जायखौ सिगांनिफ्रायनो मिजिं थिनानै खनले नाजानाय आरो बेखौ लानानैनो आया सावथुनखौ दिहुननो लादों आया सावथुनखौ जर'खायै मोनसे गोग्लैसोनाय गामियाव जिउ खुंनाय सुबुंफोरखौ बिथा खालामनानै बानायनाय जादों बे सावथुनाव सरासनस्रा सुबुंनि सिमां थांखि लानानै मावनाय दांनाय अनलायनानै रायजो जाबोनाय आरो सान हर दुखु दाहा नेवसिगारनानै नारा नाथा जुजिनानै जिउ खुंनाय बायदिखौ रोखायै बेरखांहोदों गाहायै तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा खावली पाहारपुर आरो माखासे ओनसोलफोराव आया सावथुननि शुटिंखौ लानाय जादों आरो बे साननैसोनि गेजेरावनो नायगिरि अनसायगिरि नोंथांमोना बे सावथुनखौ नुनो मोनसिगोन